चिरां जिल्लानि बिजनियाव नंखाय रां हमदों। पुलिस आरो एसएसबिआ जथायै सेबनानै 14,000 नंखाय रांखौ हमनो हायो। नंखाय रांजों लोगोसे सानै सुबुंखौ पुलिसआ हमो। बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलाव नंखाय सनाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हादोंमोन। बेबादिनो फिन मैया चिरां जिल्ला पुलिस आरो एसएसबिनि 15 नं बेटेलियाना जथायै सेबनानै नंखाय रांजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै बिजनी पुलिस थाना सिंनि अक्सिगुरि बाजारनिफ्राय नंखाय भारतारि रांजों लोगोसे सानै सुबुं आरो गंसे मेसिनखौ हमनो हायो। पुलिसनि सुलुङा मिथिहोनाय बादिब्ला एसएसबिनि 15 नं बेटेलियननि मोनसे हानजाया सेबनायाव AS 26E70665 नम्बरनि स्कुटिजों लाबोनाय 500 रांनि 14,000 नंखाय भारतारि रां आरो 5,000 नंगुबै रांखौ हमनो हायो। हमजानाय सानै सुबुंनि मुंखौ फारियै साहाब उद्दिन आरो मिथुन मण्डल होनना मिथिहोदों। लोगोसेनो हमनो मोननाय सानै सुबुंखौ सेबनाय जायो होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोदों। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु SI निउर' थेरापि। सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाफ्लि गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सेटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइना फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, ओमफ्राय सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।